Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ. So guys, दिनै जों मोनसे जायगायाव बेरायनो नागिरदों मा so नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै. Let's go. So guys, नायनो हागोन नै जि समायना जाना दं भिउफोरा. So guys, नैबेयाव जागोन finally मोनबाय. So guys, नैबे लामाया एकदम बिराद हाद्रि जायो आरोना अब्लाबो दा जों बेजोंनो थांगासिनो दं दा ओमफ्राय नैबे लामाखौ एकदम सेन्देलजोंसो बानायदों आरोना सेन्देल होनानै बेनिसो स्टन दासोनानै दं एकदम बरिया जाना दं सालायनो स' नोंथांमोना नायलांबाय थादो. So guys, finally दा जों नागा भिलेज मोनबाय आरोना नागा गामि. So guys, सिजे नायनो हागोन नै बे चार्चखौ बिथांमोननि चार्चआ बिराद गिदिर थाखा आरोना एकदम नै समायना रमायना आरोना. So नै नायलांबाय थादो. So guys, बिथांमोननि गामिया एकदम नोगोद क्लिन खा आरोना नायनो हागोन नै एकदम समायना रमायना साफा खालामना दोनखायो आरोना बिथांमोना. So guys, finally दा आं बे जायगाखौ मोनफैबाय आरोना नायनो हागोन एकदम बिथांमोना गारिखौ नोजोर लाइन खालामना दोनदों माने बेरायनो फैग्राफोरा आरोना. स' नायनो हागोन नै जे दखान दङ एकदम दलाङा समायना जाना दं आरोना नायनो हागोन नैबे जे भिउखौ नायनो हागोन बरियानो. स' guys, दा जों गोजौआव थांनोसै ओरै थांगोन बेनि उनाव जोङो गाहायाव फैफिनसै आरोना. स' नायलांबाय थादो. So guys, नै बिसोर पिकनिक जाफैग्रा आरोना बिसोर गोजौआव थांनो नागिरदों बेरायनो नागिरदों आरोना. So guys, finally दा जोङो नैबे दलांखौ मोनबाय आरोना बेनिफ्रायनो स्टार्ट जागोन आरोना ओरै थांगोन आरो नैबेखौ नायनो हागोन नोंथांमोना बरियानो. So guys, नैबे लामायाव रां guys, नै बिथांमोनाबो नायनो फैदों नामा बेरायनो फैदों. So guys, भिउखौ नायनो हागोन नै. So guys, बरियानो नै एकदम ग्रीन ग्रीन थार नायलांबाय था. So guys, नै बिसोरबो थाबायना थांगासिनो दं नै नायनो हागोन. So guys, दा finally जों एसे प्लेनाव मोनफैबाय आरोना नायनो हागोन. So नैबेनिफ्राय एसे डाउन जाबाय ओरै थांसिगोन आरोना. Finally guys, wow. guys, नाहरनो हागोन नैबे जे एकदम समायना रमायना आरोना एकदम बै दैमाया दहाय जों दलांखौ बारबोनाया नैबेनि दैमा आरोना guys. नै जे नायनो हागोन एजाय दङ न' आरो नै जे लामा दंबावोसो थांनो हाबावगोन. guys, नै समायना. So guys, आंना बे भिडिअ माने भइस दाबिंसो जाबाय आरोना उफाय गैला guys मोन मानो होनब्ला आङो केमेराखौ हेलमेटाव लागायना लादोंमोन आरोना ओमफ्राय उनाव माइकआ
साउन्डआनो फैखाया आङो फार्स्टआव माने चेक खालामासै बेनिखायनो बिदि थांबाय लास्टआवसो आं जेब्ला माने भिडिअखौ नायो अब्लासो आं चेक खालामबाय साउन्डआनो फैयासै दा उफाय गैला स' गाइस नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो बाय बाय